जोङो दिनै मोनसे गोदान आयदा सोलोंनि। बेयो जाहैबाय जिसु ख्रीष्टआ गोथांनि सिथाव एबा गोथांनि रुथि। जेरै जोङो रुथि जानानै ओंखाम जानानै गुबुन गुबुन जाग्रा मुवा बेसादफोरखौ जानानै जोंनि मोदोमखौ लाखियो, देहाखौ लाखियो, बेबायदिनो जोङो जिसु ख्रीष्टखौ जानो हायो। मानोना जिसु ख्रीष्टआ गाव बुंनानै लादों जे आङो गोथांनि सिथाव होननानै। जों बेखौ जायोब्ला मा जायो जोङो बेखौ मोननो हागोन। जोङो बाइबेलाव बिनि सोमोन्दै नायनि आरो सावरायनि। बाइबेलाव जहन बिजाबनि 6 बालाबनि 35 सिरियाव बुंदों, जिसुआ बिसोरनो रायथिबाय, माने गावनि चेलाफोरखौ रायथिदों, गावनि चेलाफोरखौ बुंदों, आंनो गोथांनि सिथावा बुंनानै लादों बेबायदि, आंनियाव फैनायहा उखैथारनाय नङा आरो आंखौ फोथायग्राहा जेब्लायबो गांथारनाय नङा, बेबायदि बुंदो। माने जिसु ख्रीष्टआ गाव गोथांनि सिथाव होननानै बुंदों आरो गावखौ जाग्राया उखैथारबावनाय नंलिया आरो गावखौ फोथायग्राहा गांबावथारनाय नंलिया, बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय जोङो जोंनि संसारनि जानाय आदारजों बेखौ नायोब्ला एसे जुदा रोखोमनि नुयो। जोङो संसाराव जि जायो बेखौ खनसे जानानै जोङो गोबाव सम थानो हाया, बेखौ जाफ्लेबाय थानांगौ जायो सानफ्रामबो। बे सानफ्रामबो जायै जायै जोङो जोंनि मोदोमखौ, देहाखौ जोङो लाखिबाय थानो नांगौ जायो। खनसे जानायावनो जोङो गोबाव सम थांनानै थानो हाया। नाथाय जिसु ख्रीष्टआ बिनि गेजेरजों ओरैबायदिखौ बुंनो थांदों जे बिथाङा बे जोंनि देहानि आदार बियो नङा, बिथाङा जोंनि जिउनि आदार। जोंहा देहा हिसाबै बेयो देहा, बडि, बे बडिया जाहैबाय जोंनि देहा। नाथाय बेवहाय स्पिरिट मोनसे हाबनानै दङ, जाय स्पिरिटआ जोङो थैनायनि उनाव ओंखारलाङो, बेखौ होननानै बुंदो। दा बेनि थाखाय, बे स्पिरिटनि थाखाय जिसु ख्रीष्टआ सिथाव, जिसु ख्रीष्टआ रुथि। दा जोङो बे मोदोमनि थाखाय नङा, बे आत्मानि थाखाय जोंनो जिसु ख्रीष्टखौ नांगौ। जाय जिसु ख्रीष्टखौ जोङो जायोब्लासो, जिसु ख्रीष्ट सिथाव, जिसु ख्रीष्ट रुथिखौ जोङो जायोब्लासो जोंनि बे आत्मा बेयो थांनानै थानो हायो। जोंनि बे स्पिरिट बे थांनानै थानो हायो। दा बे स्पिरिटखौ जोङो फोथांनानै लाखिनोब्ला जोङो थांनानै थानायावनो जिसु ख्रीष्टआ होनाय सिथावखौ, जिसु ख्रीष्टआ होनाय बे रुथिखौ जोङो जानो नांगोन। अब्लाथाय जोङो अरायनि थाखाय जोंनि बे आत्माया थांनानै थानो हागोन। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ गाव बुंदों जाहैबाय, आङो गोथांनि सिथाव एबा आङो गोथांनि रुथि। बे बाथ्राखौ बे बाइबेल सिरियाव बुंनायनि गेजेरजों, फोरमायनायनि गेजेरजों जोंखौ सोलोंनो होदों। जोङो बाइबेलाव नायबावनि 40 सिरियाव, मानोना आंनि आफानि इस्साया बेनो, बिसा हौवाखौ नुनाय आरो फोथायनाय साफ्रोमबो जोबनो गैयै गोथांखौ मोनथों होननानै। आरो बेबायदि बुंदों जाहैबाय, जिसु ख्रीष्टखौ जानाय माने, जिसु ख्रीष्टनि गोथांनि सिथावखौ जानाय माने जिसु ख्रीष्टखौ फोथायनाय। जिसु ख्रीष्टखौ फोथायनाय साफ्रोमबो जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि, बे जिसु ख्रीष्टनि बिफा इसोर, बे बिफा इसोरा जिसु ख्रीष्टखौ बे संसाराव थिनहरदोंमोन। दा गोथांनि सिथावा जाहैबाय जिसु ख्रीष्टखौ फोथायनाय। बे जिसु ख्रीष्टखौ फोथायनायानो गोथांनि सिथाव। आरो बे जिसु ख्रीष्टखौ फोथायनाय एबा जिसु ख्रीष्टखौ जानायानो जोंनि बे आत्माखौ गोथाङै लाखियो। जोङो मोदोमा थैब्लाबो बे आत्माया गोथाङै थायो। बे आत्माया आरो
जोङो नोरोगाव थांनो गोनां गैबावलिया बेबायदि। बेखौनो जोङो बे बाइबेल भार्सनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ गोथांनि सिथाव बेनि गेजेरजों जोङो बेखिनि गियानखौ मोननो हायो। दा बेखिनि गियानखौ जोङो मोनबाय। आङो दिनै बेखिनियावनो फोजोबनो नागिरबाय। दा बेनि सिगां नोंथांमोननिसिम आंनिफ्राय रिकुवेस्ट, नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो, आरो जाहाथे आङो गोदान गोदान नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों। आमेन।